जेम्स माखासे Sorry, आं बेयावहाय हाबा जानो फैदों। Interview होनो गोसो गैयाखै. Thank you, ha? Don't feel bad. Please. आं नै रिक्वेस्ट जेम्स माखासे Sorry, आं बेयावहाय हाबा जानो फैदों. आं बेयावहाय पर्सनेल मेटारनि बागै रायलायनो फैयाखै. So thank you. Okay. Last one more question, please, ma'am. माने आं मा टाइमखौ माने wait just Thank you so much. Okay. माने आं बुंनो सानो आरोना आं बेयावहाय हाबा जानो फैदों बा आगैनि मोनसे इमान गिदिर मोनसे दिनैनि दिन नंगौना हाबानि दिन बेयावहाय आं इन्जय खालामनो फैदों स' बेयावहाय आं माखासे पार्सनेल इन्टारभिउ होनो गोसो गैयाखै. Thank you, ha? Don't feel bad. Please. आं नै रिक्वेस्ट नै लोगोफोर जानला मानला इन्टारभिउ लाबानो जाया सोंनायनि फिननाय मोनासै बेसो लाजिथावना खोथा बिदि जायो सोरबा जि सिटुएसन जादों बिनि सिटुएसननि सोंनाय फिननाय मोननो लुबैदों नाथाय मोनासै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुबैयो बै बिथाङा सोंनायनि फिननाय मोनासै बेसो लाजिथावना खोथा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुबैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो लोगोफोर